खन्थाइनि मुं सिमां गोमाजानाय गोरबो। नोंथ' दाबोनो गुबुननि थौले अननायनि फुख्रियावनो गोजोमनानै गोजोननाय मोनोने? नों दा बुजिनाय नङा माबा मोनसे मिजिं गोमाजानाय बिगोमानि हांमा। बिखासे मानि गोथौ दैयाव हाबसोमना गोरबोनि जेखाइजों गुरग्लि गुरग्लि बेसेबा गोबावजों नोंखौ मोनदोंमोन आं। लोगो लोगोनो खुसिजों गिदिंबोफिनदोंमोन जिउनि खबायाव नोंखौ सोनानै आंनि देरासिम। आंनि देरा सफैग्रोमोना नोंखौ दुखु मोनगोन सानना खबाइनिफ्राय बख'ना उदाङै हगारदोंमोन गोरबोसे अननायनि गोथौ फुख्रियाव। सानफा एफा जोथोन लाबोदोंमोन हानायमानि आदार होबोदोंमोन। गोरबो फुख्रिनि दैया रानोब्ला दुखु मोनगोन सानना लुदेर लुदेर होदोंमोन अननाय गोरबोनि थाजिम दै। थारैनो आं हमदां मोनासै माब्लादि लोमसावलांखो अननाय गोरबोनि दै। माब्लाबानो लोमसावलांबाय गोरबो फुख्रिनि बान्दो, जेराव नोंबो गोहो फोरा फोरा लानजाय सिबै सिबै दावखारलांबाय गुबुन गोरबो फुख्रिनि गोदान दैनि फारसे। दा आंहा मिजिं गोमाजानांबाय हाथासि गोसो लानानै सानफ्रोमबो आं जिरायो बे गोरबो फुख्रिनि सेराव, जेराव आं नोंखौ फिसिदोंमोन आरो खोमा नांदोंमोन। गोरबो फुख्रियाव गोजोमना गोरबोनि सानस्रिफ्रा एखनब्ला दोहौजों बुसोमजादों। थेवबो सानस्रिफ्रा सानस्रिदों आरो सानस्रिदों। बे गोरबो फुख्रियाव माबादि मिजिंखौ फिसिनाया गाहाम।